हेलो लोगोफोर नोंथांमोना बोरै दं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअआ जाबाय आदै जोहोलाव नार्जारी। आदै जोहोलाव नार्जारीया मोनसे थांनाय 2-3 दानसोनि गेजेराव जोबोद फेमास जादोंमोन ससियेल मिडियायाव। बिथाङा हिन्जाव खारजानानै जोबोद हालाय-हाफाय जादोंमोन, नाथाय बेनि गुबै महरा दिनैसिम ओंखारबाय। बिथाङा सासे सिख्लानि फट'जों आरजाथावै सावगारि हगारदोंमोन। बे सावगारिया फेसबुकाव भाइरेल जादोंमोन आरो बे सावगारिखौ रकि नार्जारीया होदों जाहैबाय। ओंखायनो बिथां जोहोलाव नार्जारी आदैया रकि नार्जारीखौ रिप्लाइ होदों जाहाथे बिथाङा फट'खौ गोख्रै रिमुभ खालामो। बेनि थाखायनो बिथाङा ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बुंदों आरो बे भिडिअखौ जोंबो नायलांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जुदि आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै भिडिअआ जागायबाय। आं फेसबुकाव रकि नामनि सासे मानसिखौ आंनि फट' आरो सासे सिख्लानि फट'खौ आपल'ड खालामदों। बिनि थाखाय आङो दुखु मोनदों आरो बे दुखुआव नोंथाङा आयेननि बेरेखायै थांदों। बेखौ थाबैनो डिलिट खालामफिननांगौ। नंगौमोन बियो थिग। आं हिन्जाव खारखांनायनि उनाव निस्सय बियो आंखौ फोथांनानै लाखिदोंमोन फनजों, नाथाय गावबो गोसो गोरोबनानै आंजों थानो होननानै फैदोंमोन। ओमफ्राय बेयावथ' मोनसे समाधान जालांदोंना, जाहाथे बिसिनि न'खरनि मानसिया होआ नालाय बिदि होआ होननानै लाना थांफैदों। नाथाय सिख्लासाया थाङामोन, बेबो नंगौ, थिगानो, जरजबस्ति लांदों। बेयो जाहैबाय मे दाननि 6 थारिखैमोन। मे दाननि 6 थारिखै फैदोंमोन बियो। दिनै कारेक्ट 30 दिन जाहैबाय। माने ओमफ्राय मे दाननिनो 30 थारिखै लांफिनदों, 15 थारिखै लांफिनदों। 15 थारिखै लांफिननानै दिनै बहा दोनहैदों बेखौथ' आं मिथियाना। दिनै आंजोंथ' गैयाना बियो, दिनै आंनि न'आवथ' गैयाना बियो। आरो बे फट'खौ मानो भाइरेल खालामनांगौ? दिनै बेयाव मोननै न'खरनि ओंथि थायो। दिनै हयथ' बिसोर खालामनो हागौमोन, हयथ' आं खालामनांगौ। आं गाज्रिबा बिसोर खालामगौमोन, नाथाय बिसोर गाज्रिबा आं खालामगौमोन। नाथाय आंदि खालामाखै बेबायदि भाइरेल। बेयो जाबाय आंनि जिबननि रैखाथिनि सासे सिख्लामोन बेयो। माने बेयो आंनि मुलि जानाय समाव बियो माने मोनब्रबदों आंखौ, फन खालामदों आंखौ, दुनियानि बादा होदों बियो, दुनियानि माने दुखु जाहरदों बियो, दुनियानि आंखौ गोदै गोदै खोथा होनदों। दिनै ओंखाम जाफिननाय, फर्टियाव थाफिननाय राव बिनि खारनाव जादोंमोन आरो आं। ओमफ्राय बेखौ लांफिनजानायावबोथ' आंहा बहुद दुखु जादों। दुखु जानायाव बिदिनो माने अनेक मानसिया बादा हरो। दिनै माने आंनि दुखुखौ नुनानै थारमाने दुखुआव खोख्लैसिननो, बे रकि होननाया मा प्रुफ दं, मा फोरमान दं, बेफोरबायदि हिन्जाव लादों होननानै हगारलायनो, हिन्जाव लाबोबाय होननानै हगारलायनो मा प्रुफ दं बेनाव, मा मोन्थाय दं बिदि हगारनो? आं बेखौ थाबैनो दानफिननो थाखाय खावलायो, नङाबा आङो माबा मोनसे आयेननि बेरेखाबो हाबाबो लानो हागौ। आं गुरैयै खावलायदों। आरो मोनसे बाथ्रा, दाथ' हिन्जाव गैया। आंथ' सासे हिन्जाव लानायाथ' सिउरखा, लाखागोन आं। खिन्थु साननैसोनि उनाव हिन्जाव मोजाङा रावबो खाराथ'। दिनै बेखौ भाइरेल खालामनाय मानि सासे सिख्लानिबो लाइफखौ जानाय जागोन। रकि नार्जारी, नोंथाङा मोजाङै मोजां डिलिट खालामफिनना हो। सोरखौबा मोजां मोनो, सोरखौबा गोसथोयो, बे आंनि खोथा। बेयाव नोंहा खर' सानो गोनां जेबो खोथा गैया। बेयाव रावनिबो आं अयनाय खालामाखै। नोंबो सानसे समाव नोंनि हिन्जाव खारोब्ला नोंबो खर' गुदुं जागोन। न'खराव लांदां खान्दां जाबा न'खराव मानसि सासे नांफिनगौ गोनांथि। बिनि थाखाय आं बुङो, फट'खौ डिलिट खालामफिन। आङो गुरैयैनो मोजाङैनो बुङो, नोंनि मा खहा खालामदों आङो बिदि हगारनो? आं रावखौबोथ' जरजबस्ति लाना फैयाखै बा लायाखै। गावसो निजि फैदों। निजि फैनायखौ आं माबोरै बादा होनो? दाथ' आंजों गैया। बिनि न'खरनि बिमा, बिनानाव, बिदा फैनानै लाना थांदों एबसुफोरखौ लानानै। नाथाय बे थाङामोन, दुनियानि गाबदोंमोन।
थाङा होननानै थांनो फैयाखै होननानै बिसोरो बुद्रु बुद्रु लाना थांदों खिन्थु बे अयनाय जादों बिसोरनो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय आरो आं नुफिननांगौबा एसे बोरैबा जागोन गोजोन्थों